to my YouTube channel. Good evening to all. साफ्रोमनिसिमबो गोजोन मोनाबिलिनि गाहाम हामलायनाय अननाय सिबिनाय मोजां मोननायखौ गोसो गोरबोनिफ्राय बावहरबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ आरो नोंथांमोनजों दान्दिसे सावरायनो होननानै एलबि स्ट्रिमिं लाबोनाय जाबाय। आसा खालामदों नोंथांमोना एलबि स्ट्रिमिंखौ जोबजासिम नायलांगोन होननानै आरो आंखौ एसे मदद खालामगोन होननानै। जायफ्रा फैदों एलबि स्ट्रिमिंखौ लाइक खालामनानै हो, डाबल टेप खालामनानै, आरो जायफ्रा चेनेलाव दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै एसेब्लाबो मदद होगोन होननानै आं मिजिंथिदों। जियानो हक साबस्क्राइबखौ खालाम आरोना, जाहाथे आं पाब्लिक कन्टेन्ट थामहिनबा भिडिअसफोर आपल'ड खालामनो हायो उननि समफोराव। आंथ' आपल'ड खालामो, नाथाय नेटपेकनि गोबां प्रब्लेम जायो जों स्टुडेन्टस आरो खामायग्राबो गैया, गोबां फैसानि मेनेज खालामनांगौ जायो। बेनिखायनो माब्लाबा भिडिअखौनो आपल'ड होनो हाया। बेनिखायनो गुरै रिकुवेस्ट खालामदों नोंथांमोना खस्थ' खालामनायखौ नुनानै साबस्क्राइब खालामनानै होगोन होननानै आं मिजिंथिदों। आरो बेजों लोगोसेनो हायोब्ला शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो रायजो राजाफ्रानो बे एलबि स्ट्रिमिंखौ नुसारो। बेनोसै, आरो मा बुंबावनो। जायफ्रा जयेन जादों अन्नानै कमेन्ट्स हर। आसा खालामदों नोंथांमोना एलबि स्ट्रिमिंखौ जोबजासिम नायगोन आरो कमेन्ट हरनानै आंजों लोगोसे दान्दिसे लोगो जाफागोन होननानै आं मिजिंथिदों। जियानो हक आं नेनोसै कमेन्टखौ। कमेन्ट फैयागौमानि आं स्रि थाथ'नोसै दे। अके। हेलो प्रीति मीना। हेलो, हाय, नमस्कार, वेलकम टू माय एलबी स्ट्रीमिंग and welcome to my YouTube channel. Good evening to all, and if you can like this LB streaming, hi, hello, namaskar, and welcome to all of you guys. आप कहाँ से हो ब्रो? अभी मैं आप लोगों के साथ बात करने के लिए एलबी स्ट्रीमिंग करा है अभी। मैं इंडिया से हो भाई। आप भी तो इंडिया से होगा, क्योंकि आपने हिंदी कमेंट करा था, तो इसीलिए मैं बात करेगा कि स्टेट के बारे में। तो मेरा स्टेट नॉर्थ ईस्ट इंडिया आसाम स्टेट है, जो बहुत सुंदर है, जहाँ पर बहुत सारा जगह भी है, जहाँ पर बहुत सुंदर नेचुरल व्यू है। तो नेक्स्ट कमेंट Jonathan Gillis. Hi from Western Australia. Hello. Nice to meet you, bro. I am from Indian. Vicky. Hello, Philok. Hello, Dostlok. Welcome to my LV streaming and welcome to my YouTube channel. हिंदी जानते हो? हाँ, हिंदी जानते हो। एक्चुअली हमारा नेशनल जो नेशन होता है ये हिंदुस्तान है, तो काउंट्री इंडियन काउंट्री है, इसी के वजह से तो हिंदी जानना ही पड़ेगा यार। भास्कर 1 2 3 4 डिलीट योर यूट्यूब। व्हाई ब्रो? व्हाई? क्यों डिलीट करने के लिए बोला? डू यू स्ट्रीम गेम्स? सो ब्रो,
What do you want to streaming? In which game? लिटिक लिटिक पीते हो सर्दी में फीकी। लिटिक लिटिक मतलब आई डोंट नो क्या बोल रहा है तुम, पता नहीं तुम क्या बोल रहा है, बता रहा है। सो दिस बिग नेट CODM, I don't know CODM game, but I had played FF, that's big net, Call of Duty Mobile. I haven't tried up to today. Bro, उम्र कितनी है तुम्हारी? मेरा उम्र एग्जैक्टली मैं तो सच से बोलूँगा, मेरा उम्र 19 हो रहा है अभी, 19 चल रहा है, 19 प्लस हो रहा है थोड़ा। That's big net. It is good. Okay. Thank you, bro. If you can subscribe my YouTube channel. हेलो हेलो, छप चला गया है क्या? एक ही बजा है, एक ही बजा है, छप चला गया। Median the leaf tissues. From strong.
intensities of vibrations. Ranging from हाँ चलो